लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टू माय मटका टिकलि चेनेल फिन खनसेबाव बयखौ बरायहरगोन दा बे आंनि गोसो गोरबोजों स' दिनै भिडिअ मा जागोन नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय कि आङो मैया फेन्सि बाजाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा फेन्सि बाजारनिफ्राय मा लाबोदों बेखौनो आं दा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो नोंथांमोननो देखायनो नागिरदों दा नोंथांमोना एक्साइटेड ना आं मा लाबोदों आंबो बिराद एक्साइटेड आरोना नोंथांमोननो देखायनो थाखाय दा आङो मा लाबोदों बेफोरनि प्राइसबो खोन्थालांगोन गासिबो खोन्थालांजोबगोन आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव थाफाबाय थाबानो जाबाय आं मा लाबोदों नायदो दा आङो नै प्लास्टिकनिफ्रायनो दिहुनाखै आरोना लोगोफोर नै बेयावनो दंजोबो दा आङो मोनफा देखायलांसै आरोना नै आं बेयाव लाखाजोब्बाय टेबोलाव आरामसे ओमफ्राय आङो फिसानिफ्राय स्टार्ट खालामसै आरोना फिसा बुस्थुनिफ्राय स्टार्ट खालामसै वाव नाय ब्रेसलेट लोगोफोर बिराद किउटखा आरोना कालाराबो नै बिराद मोजां मोननानै लादों आरोना आङो दा नै आखायाथ' नायजाखाया आरोना गोसोमनो सेस मा होनो सान्दुङाव बाइक सालायनानै खामजोबनाय आरोना बे लोगोफोर ओरैनोबाबो गोसोमखा आङो होनबाबो रासिन मारैबा एकदम गोसोमसोम जाबाय आरोना आखायानो एकदम लाजाखाला दा नै बिदि आरोना ओमफ्रायहाय बियो 50 रुपिस आरोना ओमफ्राय मोननै लाबाय नालाय 100 जाबाय बिराद मोजां ना लोगोफोर दा नै बिदि ओमफ्रायहाय बियो थांलायबाय 100 थांबायना आंना ओमफ्रायहाय बेनि उनावहाय नै खांख्राइ खिलिब नै सिखिरिनि नोंथांमोननो आं बेखौ भिडिअआव देखायखादोंमोन ना नै बेयाव नै बेबो 10 थाखा बेबो 10 थाखा नै बेखौ आं मोननै लादों व्हाइट मोनसे ओमफ्राय नै माल्टिपोल कालार पिंक माबा लागायलाबायनाय नै ओमफ्रायहाय नै राबार पिंक ओमफ्रायहाय नै बेबो व्हाइट दा बिसोर आङो मोनबा आइटेम्स लादोंना बेयाव 50 रुपिस जाबाय आरोना मोनसेयाव 10 थाखा नालाय दा ओमफ्रायहाय झुमखा नै आं झुमखाबो लादों होनदोंमोन ना माबायाव भिडिअआव दा नै झुमखाखौ नायदो लोगोफोर बिराद मोजां नोंथांमोनहा मोजां नुगोन ना नङा समायना नुगोन ना नुवा खिन्थु आंनि मेगनाव समायना आरोना मोजां ना लोगोफोर नै दा आं गाननानै देखायगासिनो लोगोफोर ओमफ्रायहाय बेनि दामा 100 आरोना आं बेखौ भिडिअआवबो खोन्थाखादोंमोन गासिबनिबो झुमखानि दामा 100 मोन आरोना जा इयाररिंसफोर दं ओमफ्राय खिन्थु फिसाफ्रा आलदा दाममोन आरो ओमफ्राय जायखिया बिदि एसे गिदिरबाथाय 100 लाजोबो आरोना 100नि मोनजोबगोन दा बेबो थांलायबाय आइया मानो जाखो हाबावला गोरलैफोरनि माने जोंनाव आजा सासे नानि सासे दं नालाय ओमफ्राय नै बे आजानि नै जुथा मोजां ना लोगोफोर नै किउटखा आरोना उन्दैफोरनिबाथाय बुस्थुफ्रानो माने एकदम किउट जाजोबो आरोना नै बेबो नै टेंटेनि नै लोगोफोर नै बिराद किउटखाना बिराद मोजां बिराद फसायना लादों आरोना बिसोर मोननायखौ आङो आजाजों नानिजोंनि थाखाय ओमफ्रायहाय बिनि दामा बेयो मा लादों 340 ओमफ्राय नैबे जुथाया 460 ओमफ्राय दा मोननैजों 800 जाबाय आरोना बियो बेबो जालायबाय ओमफ्रायहाय बेनि उनाव बेयो आंनि आरोना टप्स आंनाव माने पिंक कालारनि बिदि टप्स गैयाना स' आङो ओंखायनो लानाय जाबाय आरोना ओरैनोथ' कुर्तिफोर दङ खिन्थु गैफेरामोन आरोना आंनाव टप्स गैफेरामोन नोंथांमोनहा भिडिअआवथ' नुखायाखै खोमा आंखौ पिंक कालारनि ड्रेस गाननाय नोंथांमोनहा आंखौ बांसिनानो व्हाइट कालारनि ड्रेस गाननाय नुदों खोमा माने आं व्हाइटखौ बिराद मोजां मोनो आरोना माने गोलोम बोथोरावबो व्हाइट कालारनि ड्रेस गानबा बारा गरम मोना माने थान्दा फ्रेश मोनो आरोना दा बिनि थाखाय आरो बिनि थाखायल' नङा ओरैनोबाबो आं मोजां मोनो आरोना व्हाइट कालारखौ दा
आंनि पिंक कालार ड्रेसा नैबेनो फार्स्ट जासिगोन आरोना भिडिअआव ओरैनो सिगां गानखांबाय उन्दैफ्राव आरोना दा आं भिडिअनि खोथाखौसो बुंदों आरोना भिडिअआव आं बेनो फार्स्ट टाइम जासिगोन पिंक कालार गाननाय ड्रेसा दा बे थांबाय ओमफ्राय बेनि उनावहाय सेन्डेल नाय बेयो बिमानि आरोना आइना सेन्देलानो गैलानो माने आंखौ फन हरनानै बुंहरदों आरोना बियो सेन्देल जरासे लाबोफा होननानै दा बेखौनो नै लाबाय आरोना नै बुरि बुरि गाननो मोजां आरोना एक्सुवेलि बुरिल' गाना गासिबो गाननो मोजां कमफर्टेबल माने गोजौबो नङा माबो नङाना थ्रोब सोदो गानदो थाबायनोबो मोजां जायो ओमफ्रायहाय बेनि दामा जाहैबाय 270 आरोना लोगोफोर 270 बे थांबाय ओमफ्राय आङो बेगबो लादों होनदोंना लोगोफोर ओमफ्राय नै बेगा आं नै बेगखौ लादों आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो मोननै देखायदोंमोन ना मोनसे फुल ब्लेकमोन ओमफ्राय नैबे सेकेन्ड वाइट ओमफ्रायहाय आंनावथ' बैबायदि बे ब्लेक कालारा दंखायोमोन नालाय ओंखायनो ओमफ्राय ब्लेक एन्ड वाइटखौ लाबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोनहा बबेखौ मोजांसिन मोन्दोंमोन कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आं बेखौ लाबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां मोननानै नै मोननै दं बेबो नै खुलि जायो आरोना नैबेलाय खुलिनानै दोनजायो बेखौबो एक्सट्रा लाजाबाय आरोना नैबेलाय नैबेखौ खुलिनानै बेखौबो लाजाबाय ओमफ्रायहाय नैखौबो लाजाबाय आरोना बेबायदि डाबल ओंखायनो बेखौ लादों आरोना मोननै मोननायखाय बेनि उनाव मोनसेल'सै लोगोफोर ओमफ्राय बेगनि दामखौ खोन्थायाखैना आङो बेगनि दामखौ खोन्थायाखै माने आं माबायाव खोन्थाखादोंमोन ना भिडिअआव खोन्थाखादोंमोन आं नोंथांमोन ओमफ्राय खिन्थु 10 रुपिस खमायदों आरोना 480 होनदोंमोन ना 470 लादों आरो नै ओमफ्राय सेन्देला 270 ओमफ्रायहाय दा मोनसेल'सै कुर्ति नै बेबो नै पिंक एन्ड वाइट आंना जायखिजाया वाइटआ थाखागोन आरोना कालारा नै बिराद मोजां ना लोगोफोर बे पेन्ट ओमफ्रायहाय नै बियो गस्ला आरोना ओमफ्रायहाय आङो नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन ना भिडिअआव कि 300नियाव माने जोमग्रा मोनफैया आरोना सुटनि मोनफैया खालि बे गस्लाजों पेन्टजोंल' मोनगोन आरोना दा आङो नोंथांमोननो गाननानै देखायगासिनो दसे थाथ'बानो जाबाय स' लोगोफोर नै कुर्तिखौबो गानबाय नै झुमखाखौबो गानबाय ब्रेसलेटखौबो गानबाय दानिया माबायदि नुदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर माबाया मा होनोमोनलाय कुर्तिया देरद्रायो आरोना बडियानो सुख्रेबनांगोन प्लास आखाइखौबो सुख्रेबनांगोन आरोना लोगोफोर बिदि आरो दा मानसियाथ' खामसावसावखा आरोना जेबो देलायखायाखै दा नोंथांमोनहासो मिन्थिगोन आरो माबायदि नुदों ओमफ्राय जोमग्राबो थाङामोन ना लोगोफोर सुननि माने 300नियाव सुननियानो गैयामोन आरोना ओरैनो 500 600फोरनिखौ लायोबा मोनगौमोन आरोना दा फैसाबो गैया नालाय खम दा बेनि थाखायनो लायासै आरोना दा बेबो मोजां ना लोगोफोर बेखौबो बिराद मोजां मोनदों आङो दा देलायबा समायगोन बियो ना दाथ' खामसावसाव नालाय देलायाखै जेबो जोमखाया बिराद मोजां मोनदों आरोना आङो माने आं वाइट कालारखौ बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो आङो वाइट कालारखौ लादों आरोना लोगोफोर नै दा बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोनहाबो जुदि फसायदोंबा फेन्सि बाजाराव थांनानै लायबानो मोनगोन आरोना बिराद मोजां मोजां दङ नोंथांमोनहा आंहाबो माने देखायबाय आरोना दा नोंथांमोनहा थांनानैल' लायदो आरोना फुजानि गाननो दा नै आंबो दुर्गा फुजायावनो बेखौनो गाननानै बेरायनोसै आरोना बेरायनाय जायोबा दा नोंथांमोनहा नुखागोन आङो नोंथांमोनजों शेयार खालामखागोन आरोना आङो बेरायनाय जायोबा लोगोफोर आङो पिंक कालारनि टपखौ गानबाय आरोना नै माबायदि नुदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर पिंक कालारखौ आंजों समायगोन ना समायाखै नै ओमफ्राय आं बेखौ जेब्ला दखानदाराव सोंदोंमोन ना सोंनायाव प्राइसखौ 250 होनबायना ओंखायनो लानानै फैबाय आरोना आङो नङाबाथ' बिनि दामबा आं लानो हानाय नङामोन माने आं एसेबां बेबायदि फैसाबो गैयामोन स' बिनि थाखाय ओमफ्राय जियाबो बिराद मोजां आरोना सफ्टनो गुरैनो गरम नङा आरोना जिया बेनि थाखायनो लादों आङो
दानि आंनाव पिंक कालारबो गैखायामोन नालाय ओंखायनो फसायनानै लाबाय आरोना ओमफ्राय आं जे बेग लादोंमोन ना बेगखौ आं एसे खुलनानै देखायनोसै आरोना बेगफोर समायदोंना नै लोगोफोर दानायफोरजों लाजाबाय आरो बिदि मानसियानो आलौनांबायसो मिन्थिबायना माने मबाइलखौ गोजौद्रायाव दोननानै लादों आरो प्लास मानसियाबो गोजौद्रायखा जों गानो बिदि आलौनांबाय आलौनानैबो खस्थ' मस्थ'यैबो देखायबाय आरोना नोंथांमोननो माबायदि नुदों लोगोफोर दा बेनोसै आरोना आंथ' ड्रेसखौ मोननैल' लाखादों बे पिंक आरो कुर्ति बेल' ओमफ्राय माखासेफ्राथ' माबासो मा होनोमोनलाय आजानानि माने जुथा आरो जुथाफ्रा ओमफ्रायहाय सेन्देल्सआबो बिमानिसो स' बेनो आरोना स' लोगोफोर दानिया आङो टटेल आंना बेसेबां थांदों बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो आरोना टटेल आंना 2280 थांदों आरोना दा टटेल बे ओमफ्रायहाय दस्रायाव बायबाथ' बेबायदिनो मोननाय नङामोन बेनिफ्राय बांसिन डाबल बांसिन थांगौमोन आरोना लोगोफोर दा बेनोसै आंनि दिनैनि फेन्सियाव जे आं मा मा लाबोदोंमोन दा आङो दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'सै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय माने गासिबो खालामना होजोब आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ थाबैनो मट'ब्लग भिडिअ लोगो मोनगोन दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय